खारदो ना माथो आंखौ खारदो ओंखारगोनानो नोङो इयो थाबाय जालागै उन्दुना थाबाय थाबाथाय नोङो मा उदैगोन मावग्रा फिसा नङा दिनै मावग्रानि फिसायानो जा मावग्रानि फिसायानो ओइ थांना थायो मायाव थांना थायो नोङो मायाव थांना थायो होनखादो बिसिनानिफ्राय उथिस्लाबनो मोनि आखाखौ दोथारनायनो दोथारना माथो एफा दसथा गोदानावबा गोदै गोदै रायलायो 100% गुसु गुसु इनि मोनसे थरनाय जाबाय हेलो फ्रेंड्स वेलकम बैक टू माय एंड महिला यूट्यूब चैनल। आप लोगों को हमारी यूट्यूब चैनल में स्वागत करती हूँ। फर्स्ट ऑफ ऑल मॉर्निंग ब्लॉग्स एस' दाबो उन्थिया एस' खामानि माखा गोलैसोजोबना दङ मोनसेबो न'नि खामानि मावथारलिया इसोरलाय मा जाथारखो बा दाबो उथियाखै इयो दाबो उन्थिया हे भगवान सानजौफु जाला बाबायानो जाखांना थांलाय लांबाय मालाय दाबो उथियाखै जानिया उन्थिनानै जाखांबाय दुंनायानो आदार जाखांबाय जोंहा दासो भगवानासो मिथिगौ जोंहा नाफाम रोसि ओमफ्राय आलु बाथोन सेफ्लेनाय जाखांबाय आरो जों जाखांबाय आइदो आंबो जाखांबाय बाबायाबो जाखांबाय ओमफ्राय दाबो उथिया लासिंसिंहाय इदो खोनायाखै रायबाय थानायखौ खोनाया नामा इसोर इदि उन्दुना थानो गोनां जाबाय पेटबो गैया पुटबो गैया इसोर खिथुखैसो हां लादो खोमा ये बाबूराव का स्टाइल है उथिया ओइ मोनजागोन नोङो इफोरबायदि उन्दु जांख्रिफैयो नामा मानसिखौबा मालाया भगबान बोजा बोजा मोनैखौ इ उन्दुफ्लानासो दं मिथिगोना नोङो मेगन निसिबाखै नुद' मोखांनि अबस्थाखौ नायनानै सिनायखायो उथिनांगौ मानसिया उथिनांगौ इसोर इदि नङा मोनजाया इसोर आगोलबा होनदोंमोन सानैबो समान समान उथिना ओंखाम ओंख्रि संगोन होननानै ओमफ्राय दाबा हाबा जाखांनायखाय बावगारबाय हम आपको चूतिया नहीं बना रहे हैं गोदानावबा गोदै गोदै रायलायो 100% दाबा जामलांनायखाय उन्दुदो गंगा थफायो उदि मिना मारा फोजानायखाय उदियानो सालायबाय उन्दुलायनो उदि ए बाबु बेसेबा खामानि दङ मावोलै खैथा जाखाबायदि मोनदों नोङो हा उथिया माराना जल्दि उथिनबा नङाबा बाथ्राया बोरैबा जागोन न' मोननायाव बाथ्राया बोरैबा जागोन खादो हले गथ' नङा संसारखौ गिदिंनो हानाय जाबाय आथिं आखाइ लावबाय ये बड़ी अच्छी बात कही आप जल्दि उथि बना सिनै फै आथिंआ लावबावथ' होननानै दसेयाव बुंहरदों नै दसेयाव उन्दुबायखौनो लावबावगोन आथिंआ मानसिया हराव उन्दुनायावसो लावो डाइलग होबाय थानो नाङा बोराय हददनो जामलांबाय हाथायाव गलांसै जल्दि उथि नों एक्टिं खिथिबाय थाना होनखादो जायगायावनो नारथबना दोनगोनानो फस्थायबायलै लोगोफोर हाबाजाना मा फस्थायबाय अ सेंग्रा जानाय बायदि उन्दु थानो मोनगौमोन हाबा जाना था मोना सेंग्रा माथो उन्दु थानो मोनगौमोन दा हिनजाव ओंखाम संनांगौबा नोंबो सेख्ला सिबनांगौ जल्दि उथि बेलेग मुथि जाथारदे आंना नों उथिथारनांगौ आं मिथिया नोंखौ आं ओरैनो उन्दुना थाथो होननानै सानेरथो होननानैसो दोनलांदोंमोन नों दि एसे गोबाव उन्दुगोन आं सानाखैमोन मिथिबाय आंखौ रागाबो सोंदो नामा हा दसे थानो बावा ना बाथ्राया बोरैबा जागोन होनखादोलै बाथ्राया बोरैबा जागोन होनदों उथिनोबा उथि फेनसो होना होबावगोन आं नामा
ไปเลย bener banyak Ola 지금 seni kombol kızımdı le. Seni kombol kızımdı. Seni kombol kızımdı. Seni kombol kızımdı. Soldi uti kombola tonनानै बना सिनि फै नङाबा बोरैबा जागोन होनखादो किन्तु रायना अहागोन थेवबाबो उथिया मिथिगोन ना पापा ओय आ जिया थनगोन ना थना नोङो हा थनांदो जिया थन थनगोनलै जल्दि जिया थन नङाबा बाथ्राया बोरैबा जाबाय होनखादो थनगोन दने मबाइल नायगोन खान्थिगे मबाइल ना जिया थननानै जल्दि खामानिया मावफैयाबा नों दिगदार दंलै आंदो माथो लायनांगौलै दाथोरनो हे नों उथिनायमोनबाथ' आं दहायनो थनना गालांखागौमोन ना नोङो दासो इफोरबायदि बाहाना बानायनाङा होनखादो दि इनि मोनसे थननाय जाबाय आइ भगबान एसे इफोरबायदिबालाय संसारा मा जागोनहाय गथ' गथायखौसो रायगोन ना निजिखौसो मा गियान होगोन नोंलाय अलसियाबो अलसिया एफा अलसिया आरो इयाव सान्दुंसो सायबावदो इखो आखाम फोराननांगोनहाय आखाम फोराननांगोन हागोखौनो दोनथारनाङा इनो माबायदि बेरे फुंजानो बिसिनानिफ्राय उथिस्लाबनो मोनि आखामखौ दोनथारना इनो दोनथारना माथो एफा 10ता बाजालागै उन्दुनाय नोंनालाय जल्दि हाथायाव उय मा खालामनो जानाय इदिलाय खारनाय बारनायबो गैला साख्रि बाख्रि नागिरनायबो गैलिया माखौ जानो नागिरथाय रायजानोबोथ' रायजायदों नामा मा जाबावगोन आरो रायजानायाव दानो इदिबा देनां बोराय जाबा आरो मा मावनो जागोन नोंलाय मा मावनो दे खोन्था मा मावनांगौ बाय खस्थ' खामानि दङ इसिबो दागै इसिबो दागै बाय माबा साला खस्थ' खामानि दङ नागिरना मावनो रोङाखै संथ' खामानि नागिरना मोनाखैलै खामानि नागिरना मोनाखै लानानै थौ आरो मोजाङै मावनोबा माव होनाय गैयिदो बाथ्रा गैया मावनाय मावनांगोन खामानि गैयि बायदि खिथिबाय थाबा इफोरबायदिनो जागोन आरो खथ' बेरा हेबनांगौ मानांगौ ओइखिजा लांदां सिन्दां जाना दङ थनायखौ माखानो गोलैनानै एकदमबारे आलाय सिलाय जाजोबना दं नुवाखैना नुवाखै इफोरखौथ' नों एसे साफा खालामना दोननो हायोना इफोरखौ सावना हो सिबनानै दानस' बिदि जायो महा जन्त्रनालै नोंहा मोजां ना नोङो बिदिनो जायो बिमाया जि मावनो होदो इयो फारि फारि माव खामानिया बुहुद दं नोंनि थाखाय नों मालायनि मावनायखौ एथ' मोजां नायबाय थाना मिथिगोना जल्दि साहा फुदुं नालाय साहा नांगौ साहा जल्दि मानसिया साहा लोंखांना ओंखाम जाखांना गावबा गाव खामानि थांजोब्बाय आं दासो नोंनो साहा फुदुंना माने आं दासो मिथिदोंना आं दासो खामानि मावदोंना नों आंनो साहा होफैनांगोन ना नै था होमबा मावा थां आंबो था नै थांसै साहा होफै आरामसे मावबाय थागोन मावग्रा फिसा नङा दिनै मावग्रानि फिसायानो जा मावग्रानि फिसायानो ओइ थांना थायो मायाव थांना थायो नोङो मायाव थांना थायो होनखादो बेयाव माबा नांलाय फैलाय सुकुरा दे नंगौ साहा फुदुंना फै आरामसे मावनो हागोन मावनांगौ मावना थायो नोङो अ गोसो कम्पानियाव खार होनखादो गोसो कम्पानियाव खारगोन ना खारा नोङो गोसो नोङा कम्पानियाव खारो आइनो गैयालै मानसिखौलाय नोङो मावाबाथाय केरेलायाव खारखा होनखादों आं खिन्थु केरेलायाव खारखा
मा जालायखो मावदान सं दानस'ना फैबायानो सं बै आनारसफोरखौनो दाना थायो केरेलाफोराव बा हाबा जानायनिफ्राय मा होनो हादो नोङो होखारद' मा होनो हादो होखारदो ना मादां होखारदो होखारगोनानो नोङो इयो थाबायजालागै उन्दुना थाबाय थाबाथाय नोङो मा उदायगोन मा उदायगोन मावनो संसाराव एख' हाबाखैनो नामा मावनाय टाइमाव मावगोन ना आङो एसे केस थिनलायना माइरङा बेनिफ्राय फैगोन मैगं थाइगङा बेनिफ्राय फैगोन मावाबा खामानि मावनो एसे केस थिनलायनांगोन रानना थानांगोन पाग्ला बायदि बिबायना जानांगोन मोनजायाखै या हिनजावखौबा जनो रोंदो इयो मोजां लुगैयाहाय आङो खोथाया मानि बोरैबा जागोन बिदि जायो फुङाव गोबाव उन्दुबाथाय जाय रायजायो कमेन्टआव खालाम कमेन्ट